गाखोनो मोना थानसालिनि मोन 18 सिरि मा बिसायनाय बिसोरनि किन्नरफ्रा हाबनो मोनो थानसालियाव आइजोफ्रा मोना किन्नरफ्रा हाबनो मोनो थानसालियाव आइजोफ्रा मोना बिसोरनि सोरबा बुंनो ने आइजोफ्रा सोरजिनि मुसुखा नङा बिसोरनि सोरबा जौगानो हागोन ने सोरजिनि सैथोखौ एबा बुंनो हागोन ने जोलै फेहेरनाया मिथिंगायारि बिखान्थि नङा गोसोआव खोमसि लानानै नोंसोर मानो गोथारथिनि नंखाय बाखाय मुखा गानो गोसोआव खोमसि लानानै नोंसोर मानो गानो गोथारथिनि नंखाय बाखाय मुखा गोजा थैजों दुगैग्रा आइजोफोरखौनोथ' नोंसोर एमाव जौबो न'नि माइनावखौनो दुर्गा कालि होननानै फुजियो जों मिथिगौ 41 साननि गोथारथि फालिनायखौ नोंसोर मानो खानानै होदों जों मिथिगौ 41 साननि गोथारथि फालिनायखौ नोंसोर मानो खानानै होदों मानोना जों आइजोफोरा गोजा थैजों दुगैयो दानसेयाव खनसे फिसाखौ सुस्रांनानै थियारि खालामो सोरजिनि फाथालि नोंसोरनि बेगर जोलै फोथांनो आरो फेहेरनो नङाब्लादि खाना नांगोन सोरजिनि बिखान्थि बेखायनो जोंनो नाङा नोंसोरनि बिसायनाय जोंनो नाङा नोंसोरनि सि गोसोम फुजानि इरुमुदि 41 साननि एबा गोथारथि जोंनो नाङा नोंसोरनि धोरोमखान्थि आरो दोरों नोंसोरनि खाना फोथायनाय मानोना बेयो गादबनाय जोंनि मोनथाय सेख'नाय बेखायनो जों गोरबोआव फसंनानै लागोन बाहाय बर' सबरिमाला मा इसोर आइ आफान दं सथ'फैथों गासै इसोर आरो मोदायफोर मानोना सबरिमालायाव थांनो जोंनि आचोलखौ सोलायनायथ' नंखाया किन्नर सालिनोबो राजि नङा एसेनोसै